खेरायाव जाखिनि मोदाइफ्रा माने दाउ थै लोङो बे टाइपनि जोंना मोसानाया दाउ थै लोंनाय आरोना ओमफ्राय सिन्दुरजों दै गुदुङा थावजों मलायनानै बे आथानि सायाव फुनबाय आरो ओमफ्राय गोजा नुबाय बेनो जाहैबाय दाउ थै लोंनाय जोङो दा सुबाइजाराव दंफैयो सुबाइजार दगलपारायाव दंफैयो जोङो माने बेवहाय सेन्ट्रेलनि ना ने डिस्ट्रिक्टनि मा होनो खेराइ फुजा जादों आरोना ओमफ्राय बावहाय जोंखौ मोसानो लेंहरदों खेराइनि मोसानाय ओमफ्राय जों बावहायनो मोसानो फैदों आरोना ओमफ्राय दा प्रग्रामा स्टार्ट जाथ'वाखै फुजा बागेरा माबा माबि जालाबायदों ओमफ्राय जोङो बेखिनियावनो जोङो दसे प्रेक्टिस खालामबावनोसै होननानै नै एसे मोजां फोथार नागिरनानै फैबाय आरो मोदाइफ्रा माने दाउ थै लोङो बे टाइपनि जोंना मोसानाया दाउ थै लोंनाय आरोना ओमफ्राय खुरै लानानै मोसानांगोन ना माने खुरैयावसो दाउखौ लोङो नालाय ओमफ्राय दाउ थैखौ ओमफ्राय बिनि थाखायनो जोङो खुरै लानानै मोसागोन दाउ थै लोंनायनि ओमफ्रायो खुरैया गिलिर जानो थाखाय माने बे आथा मैदानि सार मैदाखौहाय जोङो थै बानायबाय आरोना ओमफ्राय बेखौ एसे लिरदो जाहाथे नै बे खर'आव लागोन बे खाफालाव लानानै मोसागोन नालाय जोङो ओमफ्राय बिनि थाखायनो एसे गिलिर जानायनि थाखाय आथाखौ मैदाखौ माबा होबाय आरो नै ओमफ्राय दा बिनि सायाव एसे कालार रेड कालार होगोन सिन्दुरजों दै एसे लगायनानै बे आथाखौ मैदाखौ गोजा खालामगोन आरो जाहाथे दाउ थै साइज बिदि आरो ओमफ्राय दा बेखौनो बानायगासिनो सान्दुंआव एसे फोरानसिगोन ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दा देखायथारनोसै आङो नै बिदि आरोना नै मैदाखौ गारिनिफ्राय गोग्लैदों बे दहाय ओंखारनायाव दुगैयाखैना बियो ओमफ्राय ओंखायनो नाख्लायजादों मा होनो मोदायजों बिदि मैदाखौ बिदि खालामखाबाय ओमफ्राय दा नैबे सिन्दुरखौहाय दै मलहायनानै एसे कालार गोजा खालामसिगोन आरो ओमफ्राय बेखौनो जोङो एसे रानहोनानै लानानै मोसागोन जोङो 12 जन मोसागोन नालाय नै दा मा जोंना ओमफ्राय नै दामगिरि बिथाङा सेरजा दामगोन हाय नुदोब्रा ओमफ्राय बिसोरो सिफुं दामगोन नैबे आगैया खाम दामगोन ओमफ्राय नैबे मोसागोन बैग्रि जाग्राफोर बेखौनो मोजां खेब बैग्रि नागिरदों मानसिफोरा जों बावहाय एसे प्रेक्टिस खालामगोन आरो ओमफ्राय बै नै खेराइ फुजाया बाव जागासिनो दङ जों बाव मेन प्रग्रामाव बाव जागोन जों बेयाव थांनानै मोसाहैगोन आरोना माबा बैहाय बैग्रि फानदों खमला फानदों आरो ओमफ्राय जों बिदि नुबाथाय जोंहा खुदै गखायो नालाय ओंखायनो बेखौ थाइसे साखिनो होननानै फैदों खावनायसो खोमा बुस्थुआथ' जानो होननानै साखिनानै खननाय नायनानै लाबोरायो दखानाव गंबेसे दं गासिखौबो जानाय नायनो होननानै लाबोजोबनांगौब्रा दायो मोसाखांबाय प्रेक्टिस खालामनोसै दं माखासेखौ ओमफ्राय दा जाग्रोनोसै दे जाखांनानै प्रेक्टिस खालामनोसै प्रेक्टिस खालामखांनानै बै थांसै ओंखाम जानानै मोसानोसै जादों नै आगैमोन आयै लोखि मिलायासै नानि नोंना बे नानिमोनहा जोंनि दामग्राखौनो हायार लादों नै जोंहा जिरायथ'बाय आयौ खोमसि नुजोबो आइफन नङाना आंना मोसाग्लांनाय मोसादों हाय नुब्रा ओमफ्राय नै सोर मडेला देलायगासिनो रायजोफोर देउदिनि नायनो बिसोरो लासिं नै जोंना मा होनो ड्रेस गाननाया फुल बिदि महर लाजोब्बाय आरोना नै गासिबो सिख्लाफ्रा बिदि जाजोब्बाय ओमफ्राय ओंखाम जाहैसै बिदि देलायनानै गासिबो बिदि जाजोब्बाय आरो नै मोसाग्रा पार्टिफ्रा बिदि जाजोब्बाय ओंखाम जाहैसै दा ओमफ्राय माने प्रग्रामा 21 निफ्रायनो जागायदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैहाय 23आव जोबगोन नै नाम्बार 2 दगलपारा ओमफ्राय दा बैयाव जादों आरो प्रग्रामा डाइनिं गंसेयाव मानसिफोरा आरजों ओंखाम जासिगोन दौदिनि गोजा नै जोंहा नै दा रेडि जाबाय ओंखाम जाखांनानैहाय मोसानोसै आरो ओमफ्राय नैबे रायलायनाया जोबब्लानो जोंना मोसानाय जागोन ओमफ्रायो गिबियावनो नैबेखौ मोसागोन जोङो दाउ थै लोंनायखौ बेजों लोगोसे माने रुमाल गुफुर गांसे लाफानांगौ सोरबा सोरबा खेराइ मोसानायाव माबायदि मोसायो दौदिनिया बिदिबा मिथिग्राबा मिथिखागोन दाउ थै लोंनायखौ माने
ओमफ्राय आं खोन्थानाया बिदि जाबाय आरोना नै सिन्दुरजों दैथ' नङा थावजों मलायनानै बे आथानि सायाव फुनबाय आरो ओमफ्राय नै गोजा नुबाय बेनो जाहैबाय दाउदै लोंनाय दा आङो भिडिअखौ सोरबा खेबनानै होग्रा भिडिअ मानसि मोनोब्ला भिडिअखौ ससेबाबो खोन्थागोन आङो ओमफ्राय मोनाजोब्बाय नै जोंहा बेलेग मोसानोसैलाय दहायनि ड्रेसखौहाय चेन्ज खालामबाय ओमफ्राय नै बिदिसो देलायबाय बिदि एबारना बिदि जाबाय ओमफ्राय सानैल' दौदिनि थागोन आरोना नै बे सासे बिसोर सानैजों दौदिनि ओमफ्राय जोंना ड्रेसआ नै बेबायदि आरो बेबायदि ओमफ्राय जोंहा साइडआव बिदि जागोन गेजेराव दौदिनि सानै बिदि थागोन आरोना खामाव बारखाना होनो बेखौ ओमफ्राय दा जों मोसाहैनोसै मोनागुलायलांबाय